Charilam Constituency Tipra Motha রাজনৈতিক কোনো নির্বাচনী ইতিহাস রাজনীতি রাজনীতির পাশে পাচ্ছিনি এবং একটা রেকর্ড এবং একটা হিস্ট্রি পাইমানা সবই বড় কান্ড লামসবাইয়া চেয়ার খেলেছে খা হামজাलायमोन खाथंलायमोन চেয়ার খেলেছে लामसबाइया रिभिउ खेलेছে बुस्थुआं बाइक संस्कृति थांनाय बुस्थुआं बहुत इलेक्शन फाइट दङ बीसी इलेक्शन फाइट दङ এবং तीन संगठन बाहायके जों मजबूत प्राय पिछानाय अक्ट'बर वाइटिए पिडब्लिउएस Tipra Motha डिस्ट्रिक्ट ब्लक विलेज कमिटि जतबां छलायाखैनो बुस्थुआं खालि Tipra Motha मजबूत तेबो स्ट्रं खायनि बागै कक्ताब्लायसा बाबुथ आरो Charilamनि इलेक्टेड MLA आं आंनि दायित्व दङ Charilamआव डेभलपमेन्ट खालामनो उन्नयन खालामनो थाखाय बहु बेसिक नाङै दंखा आबो आनो फुगि आनो साबिन फुगि आरो आंथ' आरडि मिनिस्टारनाव सानाय पिडब्लिउ मिनिस्टारनाव सानाय लामा खेत्रआव दा एग्रिकालचार मिनिस्टारनाव सानाय बहु बेसिक नाङै दंखा आबो आनो साबिन फुगि साबिन मारनाय दा दाम नाङै दं आबो दं बर'नो साइनबोखा दा बुस्थुआङो संथाम पदक्षेपनाय बुस्थुआव बुंनाय आबाद बुस्थु कक्ताफोरखौ सालायगासिनो बर' बेलेग खाथंलायजाक खाथंलायजाक बुथ 2 बुथ 5 नि आंगावा बुथ होनाय बर' खाथंलायजाक प्रथम अधिवेशनाव नों जेफ्रु कक सावना प्रके नों गो ककनो सिगां कक सानिया दिनै आगिन बागि जाक महाराज थाब दाम कक सानाय नङा आगिन मुरि टिका खाथंलायजाक बुथ 2 बुथ 5 नि आंगावा बुथ होनाय बर' खाथंलायजाक प्रथम अधिवेशनाव नों जेफ्रु कक सावना प्रके नों गो ककनो सिगां कक सानिया दिनै आगिन बागि जाक महाराज थाब दाम कक सानाय नङा आगिन मुरि टिका तबे जे इस्युनि कक सानाय आबो कक सानि बागि जाक थाब डेभलपमेन्ट कक सानाय थाब कक बर' गमन स्टेट कक सानाय थाब विलेज कमिटि इलेक्शन टाइम खेले आमन कक सानाय थाब राजनैतिक कक सानाय थाब उइमेननि नैतिक कक सानाय बागि टां 1300 कोटी रां हका मने रहाया वइ टां रहाकानि सा आ रां बरटम बेबां बागथिनि बो जागाव खलाजा खातिनि प्रग्राम बिनियाव हेरमा रंमाला दिसि हेरमा कमिटि साब रक फाइमान जाफैदा बिनि फाइमान जाखौ सिनि अनारेबल एमडीसी बरमना Sobodh Debbarma टाउन कमिटिनि सेक्रेटारि Sobodh Debbarma बिनि ब्लक प्रेसिडेन्ट Sobodh Debbarma डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि Sobodh Debbarma सो टिडब्लिउएफ नि टिबरगर गोबां दंबाय आरो दिनै मुस्लिम बसंनि थुरिसा बसंनि मनिपुरि बसंनि लिडार दंबाय बरन जतनो खबै सिंका बकायसा ब्लग दिसाबखाय कमिटि बुखानायसै